खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियार बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बे समाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राखौ लानानै फिनजाथाय होदों एबा बाथ्रा बुंफिनदों। बे समाव बिथां बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिटिआर गोरोबथा बे गोरोबथाखौ जाय बिथांमोना गोरोबथाखौ खालामदों बे गोरोबथा खालामग्रा बिथांमोनासो बेनि मावफुंनायखौ दायित्व एबा बिबानखौ लागोन। बे समाव बिटिसिनि जाखिनि एकर्ड बे एकर्डनि मावफुंनायखौ जों बिबानखौ लादों होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बाथ्रा बुंदों। बे समाव बिएससि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा आरो मोनफ्रोमबो गोरोबथा बे गोरोबथाखौ मावनाय एबा बिनि जोथोन लानाया बे समाव सोरखारनि होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे बिटिसि बिटिआर गोरोबथा बे गोरोबथाखौ आबुङै मावफुंनाया बे सरकारनि बिबान होनानै बाथ्रा बुंथिदों आरो गोबां आयदाफोरखौनो सावरायनो थाखाय बे समाव सम आरो खाबुखौ नायनानै बिटिसिनि सिएम बिथां हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनायबो जागोन बाथ्राखौ बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। आरोबाव मा बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ नोंथांमोननि गेजेराव होनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेब्लाबो पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभ खोथाफोरखौ लानानै जों हाबा मावो। जाय जिखि बुङा मानो जोंहा बिनि सायाव खुनु बाजानाय फाजानाय गैया। जोंनि खोथाया बेनोल'मोन बिथाङा सरकाराव गोदानै बिबान लाबाय, सरकारनि मुरब्बि हिसाबै अथ टेकिं लादों संबिधाननि आधाराव आरो दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै 35 लाख जनसंख्यानि जिखिनि गांनाय उखैनाय बिथांमोननि अभाब अभिजुग आरो इलेक्सनाव होनाय जिखिनि प्रतिश्रुतिफोर दङ बेखौ मावफुंनाय बिथांनि दायित्व। लोगोसेनो 1993 बिएससि सुक्ति जादों भारत सरकार आसाम सरकार एबसुनि गेजेराव। 2003 सनाव बिएलटि भारत आसाम सरकारनि गेजेराव एबसु बर' रायजो राजानि मददाव बिटिसि सुक्ति जादों आरो बे सुक्तिया माखासे दफा आद्रा थादों जेरै 95 भिलेजखौ सोनांगौमोन, लेन्ड पलिसि मोनसे लाबोनांगौमोन आरो माखासे जिफोर खामानि मावबावनांगौ दङमोन बियो आद्रा थादों। खिन्थु बिथाङा 17 बोसोर सम मोन्दोंमोन खामानि मावनो थाखाय, माखासेखौ बिथाङा मावजोबनो हादों आरो माखासे आद्रा थादों। 2020नि सुक्तिनि उनाव 5 बोसोराव माखासे खामानिया प्रमद बर'आ मावबाय आरो गोबां खामानि मावनो थाबावबाय। जिहेतु काउन्सिल मोनसेनि रेसपन्सिबिलिटि थायो, बिथांमोननि मदद नांगौ आरो बेखायनो जों हांख्रायदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै बर' एकर्डनि बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायाव मदद होनांगौ आरो बिथाङा बुंदों जे जाय सुक्ति खालामदों बिथांमोनासो बेखौ मावनांगोन, आंनि दायित्वआ बिटिसिनि थाखाय। दा बेखायनो जोंनि खावलायनाया जे बिथाङा बेखौ नेगेटिभ लानाङा, बिथाङा सासे रेसपन्सिबल पार्सन आरो दिनै 1500 कोटि थाखा जि फैगोन जेराव इन्स्टिटिउसन इन्डास्ट्रि जेराव जिखिनि एस्टाब्लिशमेन्ट अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङानो बेखौ पिता होगोन। अब्ला बिथाङा मावफुङा होननानै बोरै बुंनो हायो? बिथाङा मावफुंगोन आरो बेखायनो बिथांनिफ्राय जों बिदिखौ हास्थायाखै, बिथाङा पजिटिभ लानांगौ आरो जों बिथांखौ लोगो हमगोन होननानै बुंदों सम आरो सुबिदा नायनानै बिथांजों सावरायगोन आरो जों खावलायगोन जे सासे गार्जेन सरकारनि मुरब्बिया सरकारनि मुरब्बिनि रेसपन्सिबिलिटिखौ लानांगौ आरो एकर्डआ भारत सरकार आसाम सरकार आरो आन्दलनकारिनि गेजेराव जादों। जाय सरकाराव फैया माने बिनि रेसपन्सिबिलिटि आरो 1985आव आसाम गणसंग्राम परिषदआ खालामनाय आसाम एकर्डखौ दिनै 40 बोसोरनि उनाव बिप्लब शर्मा आयगनि जि रिकमेन्डेसन दानि एनडिए आरो बिजेपि सरकारा बेखौ मावफुंनायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बिथांमोना मावदोंबा हाग्रामा महिलारिया मावनो हायै जेबो बाथ्रा गैया। बिथाङा जिखि बुङा मानो बिथांनिफ्राय जों पजिटिभ बाथ्राखौसो खोनासंनो लुबैयो आरो राजखान्थिनि थासारिया आलदा। दिनै राजखान्थि गैलिया आरो राजखान्थि खालामनांगौबो गैया, बिथांनो मोनसे मेन्डेट होबाय आरो दिनै जिहेतु मेन्डेट मोनबाय रायजो राजानि बिसास आरो आस्थाखौ लानानै बिथाङा खामानि मावनांगौ। बे पलिटिक्स खालामनायनि बा पलिटिकेल बाथ्रा बुंनायनि सम नङा होननानै जोङो सानो। गोजोन्थों।